जिल्लानि सालबारि समस्तिनि खोथाखौ बुङोब्ला दिनैल' नङा सिगाङावबो फैखांबाय फ्राय सालबारि समस्तिनि मोनफ्रोमबो गामिफ्राव मोनफ्रोमबो ओनसोलफ्राव गिदिंगाबाय जे सिगाङावबो बुंबोदों जेरै जिथु रायजो राजाफ्रा मोनसे सोलायनाय लुबैदों परिबर्तनखौ लुबैदों बे हिसाबै दिनैनि दिनावहाय रायजो राजा बे सालबारि समस्तिनि जे रायजो राजाफोर दा बिथांमोनाबो एखे खोथाखौनो सिन्था खालामदों परिबर्तननि धोआ बे सालबारि समस्तियावबो नांदों सालबारि समस्तिनि जेसेबांखिनि जाति जनगोष्ठीफोर दङ दिनै बिथांमोना बयबो परिबर्तन खालामनांगौनि सार्थआव दिनै बिनोद मोसाहारि बिथांनो भट होनो थांगासिनो दङ बेखायनो बे सालबारि समस्तियाव बिथां बिनोद मोसाहारिनि देरहानाया दिनैनि दिनाव 100% जानानै दङ बेखौ खुनु रावबो बिजाथिया बेनि खाथियाव फेर फाथिनो हानाय नङा दिनैनि दिनाव आथिखालाव ससियेल मिडियायाव बिश्वजित दैमारि आरो खामफ्रा बिथांमोना दान्थेबिदान्थे जाबाय थानायखौ नुनो मोनदों प्रबिन बर' बिनि सायाव मा फोरमायगोन थाय जायखिजाया बिश्वजित दैमारिया जिखिनि स्टेटमेन्ट होबाय दङ दा बेखौ नायदों जे खाम्फा बरगयारि बिथाङा बे स्टेटमेन्टनि सायाव जा स्टेटमेन्ट होदों बेफोरखौबो नुदों दा बिश्वजित दैमारि बिथाङा जिखिनि बाथ्राया सैथो जिखिनि बाथ्राया राइट दा बेखौनो बुंबाय दङ जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै जोङो बिटिसि बाखिया माबा मोनसे मोननो हादों आरो स्पेसियेलि बर'फ्रा जायखौ लानानै आन्दलन खालामबोबाय थादोंमोन मोनसे समाव जेरै बर' मिडियामनि टु सेपारेट डाइरेक्टर दिनै बेबो जालांबाय आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानि जायफोर दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांमोना बे रायजोनि सिगाङावहाय जे बिटिआर एकर्डआव जेबो गैया बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जों मावफुङा बे बायदिसिना खोथा बुंबाय थादोंमोन किन्तु बिश्वजित दैमारिनि बेलायावहाय बिथांमोननिफ्राय साइड लानानै माखासे स्टेटमेन्ट होबाय थानाय बायदि नुदों जेरै आं दहायनो बुंबाय जा सैथो बेफोरखौ बुंबाय थादों दिनैनि दिनाव कमिसनखौबो दानाय जाबाय जाय कमिसननि गेजेरजों जों इनक्लुसननि खोथा बुंदों जे जोंनि एरियाखौ बिटिसिनि जि एरिया बेखौ बारायदेरनांगौ होननानै बुंदों दिनै सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे जिथु ट्राइबेल एरिया बे एरियाफ्रा दिनै माबायाव बिटिआरआव हाबनो थांबाय दङ आरो जायफ्रा सिगाङाव थालांबाय दा बेफोरखौबो दिनै सोसननांगौनि थाखाय कमिसना खामानि मावलांनो थाखाय थियारि जादों दा गतिके बिपिएफ हान्जाया जिखिनि खोथा बुंबोबाय थादों बिटिआर एकर्डआव जेबो गैया बेजों जेबो जानाय नङा दा बिथांमोननि जि बुंनाय बिनि उल्थायै दिनै माखासे प्रुफ जानो थांबाय दङ जायनि थाखाय बिथांमोना माखासे फ्रास्ट्रेसनाव भुगिनानै दङ आरो बेखिनि समावनो बिश्वजित दैमारि बिथाङा जिखिनि सैथो बाथ्रा बेखौ बुंफुंनानै होनायनि गेजेरावहाय जिहेतु जों बयबो नुदों दा बिथांमोननि गेजेराव गोरोबलायै जानायाव निश्चित भावे दिनैनि गेजेराव माबा मोनसे भुल बुजाबुजि जालायनानै दङ आरो बे भुल बुजाबुजिया जितु माने खारथायाव खारबाय दङ निश्चितता भावे बिसिनि गेजेराव माबा मोनसे माने गावस्रालायनायनि जि माबा बेबो फैनोबो हागौ बायदिखौ जों सानदों आरोखि बेफोरखौ आरो मा बेसे बुंबाय थानो बेखौनो सोंबाय थायो बेखौ बुंबाय थानाय जायो जोंथ' दिनैनि दिनावहाय बेखौ ड्रामा मोनसे होननानै बुंदों खारन बिपिएफआ जेराव केबिनेट मिनिस्टार दङ दा गावसोरनो बे माने दिनैनि दिनाव सरकारखौ सालायबाय दं दा गतिके सोरनि सायाव आन्दलन खालामदों बे जोंसो कुइसन खालामनो नागिरदों बिसोरखौ जोंसो बुंबाय दङ जे बिटिसि जितु इलेक्सन बे थाबै जानो नांगौ बेखौ जोंबो बुंबाय दङ खिन्थु दिनै बिपिएफआ बेखौ राजा लामायाव ओंखारलायनानै जा स्ट्राइक खालामदों बे माने ड्रामासो होननानै बुंनांगोन खारन बिथांमोना केबिनेट मिनिस्टार दङ आरो हांगार स्ट्राइकनि बाथ्राखौथ' मा बुङो आंथ' खुनुदिन नुफेराखै जे हांगार स्ट्राइकआ माने 10टानिफ्राय 2टा बाजिसिम जानाय जों 10टायाव ओंखाम जाबा 2टा बाजियाव ओंखामखौनो जाखाया 3टा 4टा नङाबा मोनायावसो जायो 10टायाव जायोब्ला गतिके बे मा हांगार स्ट्राइक जानो गतिके आङो दाखालिबो बुंदों जुदि हांगार स्ट्राइक खालामदोंबा 10 दिनसो खालाम जाया लोङा थानानै 10 दिनसो खालाम एखेबारे थैहां बरफहां जायोबा खोबसोमबब हिमन्त बिश्व शर्मा नङाबा सर्बानन्द सनवाला फैनानै बोखांफैगोन जे नोंथांमोननि माबाखौ दाबिखौ जोङो मानिनो थांगासिनो दं नोंथांमोना सिखारदों ओंखाम जादों होनफैगोन मा बे 4 घन्टायावलाय मा हांगार स्ट्राइक जानो गतिके बेखौ जों मोनसे ड्रामा होननानै बुंदों गतिके रियेलि जुदि हांगार स्ट्राइक खालामनोबा
गाबोननिफ्राय खालाम 10 दिन जाया लोङा ओंखाम उखै हाबनानै खालाम होनबाथाय जों गनायो नोंथांखौ लास्ट कालसारनि मोनसे आंबो कालसारनि मोनसे नोंथाङा लास्टआव जनगणखौ सोर खनगोन बायदि मोनदो बे जनगण मेथाइखौ दा लास्टआव सोर खनगोन जनगण मेथाइखौ खनगोन माने नोंथाङा सरकारा सोर दागोन बेखौ बुंनो नागिरदों जायखिजाया दिनै जिथु बिटिसिनि गासै रायजो राजाफ्रा मोनसे सोलायनायखौ लुबैदों 17 बोसोर बिपिएफ सरकारा जिखिनि बिटिसिखौ सालायबोबाय बे सालायबोनायनि उनावहाय रायजो राजाफ्रा दिनै हिसाब खिथाब खालामनानै नुदों बे 17 बोसोराव बिपिएफआ जिखिनि खामानि मावबोबाय मोनफ्रोमबो खामानि मावनायाव बिथांमोना कारापसन खालामबोदों जब कार्डनिफ्राय लानानै साख्रि होनायसिम बायदिसिना स्किम मावनायसिमहालागै बे बिथांमोना मोनफ्रोमबो बिथिङावनो कारापसन खालामबोदों दा बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा जिहेतु 17 बोसोर जाखाबाय हिसाबै बिपिएफआ गोदान माबा मोनसे लुबैदों बिटिसिआव गोदान मोनसे सरकार लुबैदों आरो बेनो दिनै बिटिसिआव मोनसे दौ फैबाय दङ आरो बे दौनि जि बेबायदि दौ बारबाय दङ आरो जों जायखौ नुबाय दङ आरो जोङो जिहेतु गिदिंबायबो दङ रायजो राजाफोरजों मत बिनिमय खालामबाय दं बे दिनैनि दिनावहाय बे इउपिपिएल 27 तानिफ्राय 30-35 ता समस्थियाव देरहानानै सरकार खुंनाया दिनैनि दिनाव